हेलौ लोगोफोर आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैलायबाय बे खन्थाइखौ दैथायहरदों बिथां बिदाव ब्रह्म बे खन्थाइखौ आवरायनो आखायाव लादों हेमानि बसुमतारी खन्थाइनि मुं होलांनाय नोंनि बान्था बुङाखैमोन आं जेबो गोरोन्थिबो मावाखैमोन आं जेबो नेवसिनाय नङामोन आं नोंखौ सानाखैमोन आं जानांनाय नङामोन दुखु दाहा जिउआव थेवबो हास्थायो नोंखौ दाबो नुवाखैमोन जेबो आं नोंनि गोसोआ सोलायबाय सानाखैमोन जेबो आंबो जानांबाय जावलिया नोंनि गोदै रावफोराव हायाखै हारसिं उदाङै थानो थेवबो सहायनांदों गोसोखौ हमथानानै नाथाय हायाखसै नोंखौ बावनो नोंनो बुंदोंमोन फंसे बाथ्रा सानसे नों आंनि आं नोंनि अराय समनि मिन्थियाखैमोन आं जेबो सानदोंमोन जिउआव नोंल' आरोबाव संसाराव गैया रावबो जेराव नोंल' सासे आंनि बुङाखैमोन आं जेबो जानांनाय नङामोन हारसिं जेराव नोंनि बुंनाय बै रावा थारमोनब्ला सैथोमोनब्ला दिनै नोंनि आंनि सिमां रावल' जाबाय बियो खुगानि होआखसै बेसेन नों होलांनायल'सै मोनसे बान्था जेराव आंनि बिखाया खामग्लिनाय अर दुखुनि मोदैल'सै एसेनोसै खन्थाइया गोजोन्थों।